थानसानि मारियाव फाइ सफैनायनो जों खाबायखौबाय लामसुगो चिनि कालाबननि टिप्रामथनि थानसानि फेमिलियाव जयन रुमा फाइनाय चिनि सुरेश मल समनो जों खाबाय सिमिनो काठाली मिर्जा राजापुरनि 25टा बिसिवाइस जों पक मालायमा पान्दा जों खायलाय दंगो बिसेसखाय बोरै रगबाय अमन सिगां युथ रगबाय बिसिं सालायखा एंके बोरै रगबाय जों जे खायलायमानि बिसिंगो गोबां मा जागा जयनिं प्रग्राम बुंखा मियाव जों तताव खायका अमन सिगां जों रानी बिसिओ खायका एंके तिनिओ कालाबन बिसिओ खायका कालाबन बिसिओ हंगाके सुरेश मल समते संजय नुवातीन नेतृत्वे 30+ भोटार चिनी तिप्रामो थाओ जॉइनिंग खायका इनके प्लस बनी लगा ताबक जों फाय दिनैनि लास्ट प्रोग्राम हमके करयमुरा पारा चिनी बरम गोनां दातमहन जमातिया खूब चिनी मंगनां बरक बनी कामिओ न करयमुरा कामिओ जों ताबक पूर्वतलामुरा बिसिनि अजागाव ताबक ताक प्रोग्राम खायतमो थाखायरबो गताल बरक फान तंगैमानो इनके प्रोग्राम पाइखेंके जों साइमाना एसे बिसिवाइस माइके जों प्रोग्राम खायतमो ता न अमा प्रोग्राम पाइमानि परे न 25 बिसिवा प्रोग्राम पाइखेंके न जों एडिसी जे एलाकानि जे एडिसी एरिया रन तयै जे जनरल तंगमना एसटी विधानसभा सीट कताल के खैना बागै 2026 डिलिमिटेशन एसटी सीट कताल खैना बागै बचों खायसा कतर रोड शो खैनाय तै बने परेंके ना जेता कगरै थामाने नेनि साब्रम सेमे दिल्ली जरा जे हिमै थानानै ग्रेटर तिप्रालान तै तिप्रासा एकट न दाक्ति मानना बागै आबनो बां खायना थाङै दङ आबखौ तांगो सेमा गना आबनो आं खायनाय अ कयेक्टानि सामु पाइखांगा केना तै अमनि सिगां गोबां मा अनेक किसुङै मानो जों बाग्रा बायतिनि सालायका कक सालायका राजबारि वासुगैनाय गोबां मा जों प्लानिंग खालायजाक दङ आ प्लानिंग रक दाक्तिनो बास्तव बाय नंनाय तै नगैबो तंहैसि बर रक हामबाय।